सारा आसामावनो जुब जुब अखा हानायनि गेजेरावबो 11 नं बावखुंग्रि बियाबनि MCLA धनेश्वर गयारिया गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सान-हर गावनि बियाबाव खामानि मावनाय नुथाय आरो MCLA धनेश्वर गयारिखौ फिन देरहासार खालामनो BJP आरो UPफोरनि सोद्रोमाफोरा BPFआव हाबफैयो। 11 नं बावखुंग्रि बियाबनि क'क्राझार टाउन प्राइमारियाव BJP आरो UPफोर दोलोनि सोद्रोमाफोरा सोलिफु सरकारखौ दुखु मोननानै हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआव गोबां आखाइ हमफैयो। हाग्रामा सारजों सायख'जानाय BPFनि बिजाथि जाथि बिसार खालामालासै देरहाहोनि साननो नाङा गाज्रि नङा रोंखा राखा फै नांगोलनि आंथोरजों थाबायलांनि फै